मा जाखा बसे खुंज फाड़ रखा वो मुसो बुसलिंगा तिनी नीन बसला जेकुन जागा बाई छिदा वो फुगोंनि तो तंगबोंनि मुंसानोरा तो तंगबोंनि थाइजापनो त्रिपुरा मालिक बरो सिबो आउटला मारिक सिबो बाट पारो कैसे एक नंबर साइसमे बरो त्रिपुरा राज्य दङ आरो बागे साइ मानोबा बांलादेश नि फाइनाय वानसरक उसखां फाइनाय वानसरक त्रिपुरा राज्य ताम दङ वानसरकनि तामो दङ हिनो मुंसा मुगमुदा फुनमानो त्रिपुरा राज्य के अरे बरबा पुरा मुखो सिब्लाबो छिदि सियां दंब्ले छिदि सियां दङ त्रिपुरा राज्य सुदु त्रिपुराया सारा इंडिया सारा वर्ल्ड साइमानो जे त्रिपुरा राज्यनि मालिक साबो त्रिपुरा राज्यनि मालिक गाय त्रिपुरा राज्य जे दंनाय राजारक थिजबाय खेफरक बरक फाइसे दाबो राजानि राजबंशनि ते खरसे राजा दंखौ जिनि बुबाग्रा सिर पदुत किसु मानेको देब्रमा अरे आनि दाब्रानि जागांगाय आनि बुफानि जागांनाय आनि जागांनाय प्लेना गे मालिक साबंखाबा मालिक बनों खानाब्लेना बुवाग्रा मालिक माने सुं त्रिपुरा सा सुं त्रिपुरानि मालिक आइसि आमहाय मुसुग्रक आमहाय सिरक साइतमनि सुंखु तांजे आइसि ताके गक सारा मुजुगो मिया जागो सुं बुसो बिसमनि नुखा त्रिपुरा सा वाथार तरो काय ससमा थुजा वा मा जाखा बसे खुंज फाड़ रखा वो मुसो बुसलिंगा तिनी नीन बसला जेकुन जागा बाई छिदा नों जारा जागा बुबाग्रानि बुबाग्रानो नों हाइमे साइ दङ नीन बसलानो वानसा तगेथ दङ नीन बसा जो हरमान जाखाय ओमफे जे थ दङ तिनी नों जेकुन जागा भारत माता की जय नोंगो इंग्राज जिनाबाद हिनै फ्लेग थियै गुलबाजो हरबार देख थाङै दगा लाथि दङ वानसा दङ नों तानजे थ दङ सब आमरे बाङालि टुपि थुलायो पुसा सुलायो आउट ना टाउन बेलाय दखा बांगा आउट ला साबनि बुगाय आबखे ककथे सालिया केबो आबखे केब ककथे सालिया आपनाखै एक्शन ना रांलिया आरे बुबाग्रा बो मालिक बो सानाय नब्ले आन जागानि मालिक न ते खरसा आं मालिक से दखा आं जल नेप्लेना तांसो लेंनायसा ताबो आन जागाव नोंनि नि से दखा नों जल न अब्रि जल ना हेसे आरे जागानि मालिक बो जागानि मालिक साव तामखा बारो केस खानि थानाय से बसो इतिहास खोजालाय दे वो त्रिपुरानि मालिक साबया फन गरिबा नायसे आमहाय थार क्लास बात पारि वाथार तरो साइ दंदिखा आमहाय रंनो सयज खाइगलागायसे आं साना मुसंगो बबचिनि खरजा त्रिपुरासा नोंगरा ससमा थै वाथार तरायसे नों बीजेपी नि फ्लेग फानो बांग्रा रिवय सीपीएम नि फ्लेग फानो बांग्रा रिवय नों हर बारता एकताबो गुल बाजार थाङो दगा लाथि दे वानसरनि नों तानजानो ता तानजाय हायसे सब नों सिया हायसे सुरंजे ताबो